So guys, फुङावनो बेरायहैलायसिगोन नै. So guys, दा फुंनि समा जा मोजां जाना दंना थान्दानो सानाबो ओंखाराखै दिनै बिराद लेट ओंखारगोन. ओमफ्राय आइया जेंबा थांनो रेडि जाबायानो फुंहरावनो ओंखामबो संनांलाना बिहामजो फैनायनिफ्राय नङाबा सिगां संबाय थानांगौमोन आजिखालि जेबो ओंखाम ओंख्रिबो संलाथ' खालि जाय बेरायल' जायो होनोसै. बिदि गोनांबासो जानो मोजां मोनोलै. बिदि गोनां दंना गैया नामा? हानानै नायनांगोन. So guys, जोंहाना नै दा फुंनि ओंख्रिया मा जागोन मिथिखाबायानो दासो ना लाखिनाया. मा नामलाय कमल काट ना ओमफ्राय आरो माबा माबि ओंख्रि थासिगोन आरो. मा मावलागासिनो दं दा? हा? टाइम दंना गैया नोंनि दखान थानो? हा? टाइम दंना गैया दखान थानो? टाइम गैया. दा आङो हाजोआव थांनि मैगं खानो. माने दा आं देखायगोन थारमाने मा मैगं मोनो आरो मा मैगं लाना फैगोन आं. नोंनो मा मैगं नांगौ बुंलाय? थास' दिंखिया आरो माबा माबि. दा नायदोनोसै र' मा मोनो. नै दाबा लादोंना बेखौ दाबा सोरबा दाबा होनबा बुजिया नै बेखौ. नोंसोर मा होनोथाय बेखौ? नैखौ गिगि. साकु होननांगौ नामा होमबा? जोङो सिखायाथ' सिखा गेदेरा जाहैबाय दानग्राया. खिन्थु नैबेखौ आङो दाखालि आगोल मोनसे भिडिअ'आवबो दाबा होनना बुंदोंमोन ना. मा दाबासो होनना बुङो मानसिफोरा? साकुसो होननांसिगोन आङो. जों जिखिजाया बेखौ दाबा होनना बुङो. ओमफ्राय सिखायाथ' सिखा गेदेरखौ सिखा होननानै बुङो. दा नायदोनोसै मा मैगं मोनबोयो. आयौ आइ मा नांगौ? हा? मा मैगं नांगौ नोंनो? सिब्रु दिंखिया मा? आइनि बियो सिब्रु दिंखिया थास'आ मोनोना मोनाबा? So guys, नोंथांमोना बुंनानै दा जों पार्टि जानो थाङो एसे गोजानाव आरो. र' दा खोथा लांगोन आं. ओइ सेन्देला गोदान गानब्रा. ओइ लांगोन. माबादि जायगाया नायनो दोङो. नायनो लुगैयोथ'. सिपिखौ होनदों. सिपिखौ नुवाखै दाबो. मानसिखौ बुजायनो ना बियो दाबोला. सिपिया masa nuwahin na dago. So guys, जों दा मैगं खानो होननानैसो फैदोंमोन खिन्थु टाइमा एसे बारबायना. बेनिखायनो मैगंखौथ' खानाय जानाय नंला. दा पार्टि खालामना थांगोन. लकेसनखौथ' मिन्थिखाबायानो अबे जायगायाव फैनानै दङ हरलाय देखायाखै देखायना होनोसै आं. नै पुरा हाजो सेर दा ड्राइभार दं. बै साइडआव वाटारफल दं. जोंनि कार्बि आंलंआवथ' मिन्थिखायोनो जायगा गोबां वाटारफल दं हिसाब गैया. कार्बि गामि गोजा बेफोर गासैबो. So guys, हाजोआव सफैबाय जों मैगं खानाय स्टार्टबो खालामबाय. नै बेनिफ्राय ओइ बोरोंलाय मैगङा. नै बे मा मैगं ना? जायोनो माथो बेखौबो. हा? जायो माजों जायो? नादो जायोनो आं दिनैसो मिथिफेरदों. जालै आं दिंखियाल' सिनायो खिन्थु पाग्ला दिंखिया मोननै खानानै लाबायमोन आं गारहरफिनबाय दासो. नै पुरा हाजो सेराव खादों आरोना जों नै हाजोना बेनिफ्राय गाहायाव खादों. गाहायाव बिराद दिंखिया दं. So guys, दा नै जों थास' खागासिनो दिंखिया खाखांबाय. नै बेयाव दिंखिया दं. आं दा देखायगोन र' मोजाङै दा खुलिना देखायजोबगोन आङो मनानिफ्राय. ओमफ्राय दा आङो दहाय दिंखिया खागासिनो दंमोन ना. आं जि एरियायाव खायो माने साफा खालामजोबना फैखायो बिसोरो दांनोनो मोना. बेनिखायनो बिसोरबो बास्रा खानो गोसो जायो खोमा. आंखौ ओमफ्राय मना लाहोना गावसोरा खाबाय. दा आं मना लागासिनो दंसो. दा थास'खौ बिसोर खाग्रोदों र'. दा नायदोनोसै आं दा दांनाय जायोना जाया. थास' दांनो बादों आं खिन्थु. दिंखिया आरो सिब्रु मोननांगौमोन. सिब्रुखौथ' मोनगोन ना मोना दा आसायानो गैया. सिब्रु मोननायनि एरियायावनो नुवाखै. दा आरो मा मोनो गोजौआव थांनांगोन जुदि थालिर मैखुन नांगौबाथाय जोंनो. खिन्थु दा नायदोनोसै हाजोआ बिराद हेभि जाना दं दै लकेसना खिन्थु एकदम मानिनांगोन रियेलाव. मबाइलाव जेसेबांखिनि नुयोना मबाइलाव जेबो फिल लाहोनो हाया माबाखौ नायग्राफोरखौ. जेनेबा नों दा जेबो फिल मोनाखै जानांगौ खिन्थु आं मिन्थियो आरो दा बे जायगायाव दंना
एरियाखौ नायना लालाय आरो बोथोराबो ओरैबायदि मोजां दा आयै गाहायाव दं हाजोनि गाहायाव वाह स' गाइस दा दैसा सेराव जिरायफैबाय बेनिफ्राय आं नोंथांमोननो देखायनि नै बेयो डाटा कुट्रा होनना बुङो दालिजों जायोना बेनिफ्राय दिंखिया थास' दा औवा थेंगल बानायगोन बेखौ थेंगल बानायना पुरा सुनानै साफा बानायनानै माने भाग भाग साथामजों रानसिगोन आरो दा जा खोथाया जाहैबाय जों सानैया हिनजाव गोनां गेदेरबो सासेया हिनजाव गैया उन्दैसो ओमफ्राय भागोआ जोंना अभार बारा जाहैगोन एसे दा बेना एसे खम जाहैगोन आरो दा जों माबाग्रोनोसै भाग बानायग्रोनोसै मोनथाम नायदोंसै दा साथामनि बानायबाथाय बेसेबांखिनि बुरजा जायो स' गाइस नै बेसेमथार जाबाय दिंखिया मुथासे बेनिफ्राय थास'आ नै बेसिम बेनिफ्राय डाटा कुट्रा होनदोंमोन ना दालिजों जायो नोंथांमोना मा बुङोथाय कुट्रा होननानै बुङो जों बेखौ ना खुदुना होनो कुट्रासो होनो ना खुदुनाया बेलेग खोमालै ना बेनिफ्राय बे डाटा कुट्रा होनो आरो जों बेखौ बे जाबाय साथामनि मोनथाम भाग बानायबाय मोनथाम दिंखिया मोनथाम थास' मोनथाम दा जोङो पार्टि जाहैदोंसै आङो स्टिं लानानै फैखादों दा स्टिं पार्टि ओमफ्राय अमा बेदर लाबोनो होदोंमोन दहाय बेखौ बिसोर सावहैगासिनो दा जों थांबाय थादोंसै बेनिफ्राय लिंग्रि साम' गाइस नै आरो लिंग्रि साम' ना नै साम'बो आरो बेयावल' नङा बैयावबो दोनबाय बे सासेया आरो बिराद जासिगोनलै दिनै बागैया साम' मोनब्रै आइटेम जाबाय दसेयावनो जों बेयाव फैनाया 1.5 घन्टाल' जादों 1.5 घन्टा माने जिरायनाय मानायजोंसो 1.5 घन्टा जादों समा दसेनो खाखांबाय नै आरो साम'आबो खनलाबायबानो मोनो एसे गासैबो जायगायाव थाया खिन्थु नै बे एरियायाव दं दा जों बेयाव दंना बे एरियायाव साम' दं बेखौ नागिरगासिनो मोनबायानो आरो बैयावबो दं इजा लाबोना देखायब्रा खेबसे बेदरखौ नायनि अमा बर'नि मेन खायद वाटारफलाबो नै दैयानो बारा गैया देग्लाय माने दा सिजन नंथ'आना बिराद गोजौ हाजोआव बर'नि ट्रेडिशनेल बेदर होनग्रा अमा स' गाइस गासैबो रेडि दा स्टिं पार्टि खालामनो नागिरदों नै आं स्टिं लाबाय लोगोसे बेजाय नै फैग्राफोरा लखन बिपुल जांख्रा सम्बारु गोमलाव दिम्पुल आरो इजा सासे इजा नायब्रा इन्ट्र होलाय मेनेजार जोंनि टीमनि मेनेजार पार्टिया गासैबो बेनो होजोबगोन दा अमा बेदरनि दाम रायजो राजाफोर दा जानाय लोंनाय सोलिसिगोन दा स्टार्ट आरो वाटारफला नै बारा गेदेर नङा दा मेसें खोमालै ना जिखिजाया दैलांबाथाय बैसागु जेनेबा दैलां समाव बिराद देरगोन आरो बे बैसागु मासा जोबाखै माथो जोबाखै नै जोबाखै दिनैसो 8 तारिख जाम्बा 15 तारिखआवसो जोबो थांखो आरो